Good morning, hello guys, खुलुमबाय आंनि बे मनजुलि ब्रह्म YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं दिनैहाय सिखारबाय जास्ट सिखारनानै मोखां सोखां सुवाखै आं दाबो ओरैनो खानाय खाथरबाय ओमफ्राय नोंनि जानाय लोंनाय बानायसै नानियाबो स्कुल दङ नालाय दिनैहाय जानाय लोंनाय बानायनो नागिरदों मा संनाय जायो फान्थाव एवनांसिगोन फान्थाव जानोसै सोलो नायलांबाय थानो मोनला आं बिदिखौ सोलो Hello, Daisha, hello, मा जादों नाबा? बन रुटि नै जोंना ब्रेकफास्टआ साहा मेगि बन रुटि नै ओमफ्राय न'नि मैगं मोनजाजेनबाय नै आयौ ओंख्रिया आलु फान्थाव लाब्रा सयाबिन एवनाय मैद्रु एवनाय ओंखाम नंगौ नै आंना बोराय हंला मास्टारा ओंखाम जालायबाय गोथावनो भिडिअ'बा ओंख्रिखौ थावाखै होनलायलाय बे भिडिअ खेबनायखौ बोरै मिन्थियो नोङो थाल लानानै होनखायो आरोखि ना जाहाथे खोनादों ओमफ्राय नै दैसा ओरैबायदि दुस्ट' जलंगाबो उन्दुआ आरोना तुहान दैसाया गेटनि बाहेराव माबायदि गेलेयो फैफायाखसै फिसाजोल' फैबाय आयौ आखाइखौनो सोदों गुदुङावनो दोनों बच्चा शान है दिशा भी बिस्कुट खा रहा है हेलो दिशा दिशा जस्ट अभी अभी उठा है अब पढ़ाई करो तुम क्या नहीं पढ़ाई करो दिशा को छोड़ो दिशा अकेले खेल लूंगी तू पढ़ाई करो Ada apa? Anda kau bawa kau? Migona berapa banding nam? Mogona? Bu, mogona bu, bu sona bu, bu. Belai biskut ceda apa? Jadi deh, nala aksile bejeng hana nih jantlay. Mata tak tiba kursi dui. Hoise हो गए नै दावदै एवबाय हा फुंनि जानो ओमफ्राय लाफा एवखांबाय नै ओमफ्राय नै ना ग्रेभि संसां दिनैहाय ओमफ्राय मैया ओंखामबो मोनखांबाय आरोना मैयानि ओंख्रि बे दं एसे जानोसां नोंबो मैया गारि फुगारगासिनो दं नेबाय थां गाबागाव जागोन ओंखाम जानोसै जोंहा नोंबो मैयानि ओंखाम जाबाय आरोना फुंनि Muna kan di bawah menjadi menjawab semua berat jangan lo mana mana tujuh nih tujuh red lagi begini lagi belum tuh ya kamu belum semua deh dia orang kopi rati nan ini begana 창고 오팔람다. 오캄나 내라리냐 버리 캐나고. 말간 남는 그만 디스터. 함나네 피드 하나 보고 모상해. 함나네 피드 딱 기대야 보나. 많은 건 먹고. 오늘 당시하느냐. 가크이데 토토 뭐 심라이데 마미.
ามหนักขึ้นทางพันจะกลับกัน kamu nggak ber. Mana sih deh? Woi simlangden, anak apa kaca jana fैदो थां. Ayo, सान्दुं गोसायाव. दाहाय लायगोन. फुल जानानै फैदो. Mana sih dong? Woi simlang, woi simlang, बै थारनिसिम, मामि, बै सिम थां, बे थालानो. हायानो, गाबाबो बोखाना लाबोगोन, ससेथ' गाखोनो मोनगोन ना बियो. लांदो. आइ फिसा ससे गाखोनो हाय. मोजाङै हामनानै फै आबौखौ. Dagingnya mau mengenal bisnya kan? Tata anda, abuko tata anda. Tata anda deh. Bisa mengenal tata bawa. Tangbay. Mongolbaraव फैदो दे आबौन. थांबाय. मेगन अपारेसन खालामजानो नागिरदों जोंहा बिहावा. गाबोन खालामजागोन 9:30 ओमफ्राय दिनै ओंखारलांबाय आरोना. जोंहानि माने आइजों आफाजों माबायाव थांबाय आरोना क'क्राझार दाखालि आं खिथादोंमोन ना नोंस्रा क'क्राझाराव थांदों होननानैहाय थारमाने जोंहाना बिहावना मेगना थाइसे नुवा जादों नालाय दा बेखौनो लेन्स लायनो नागिरदों आरो माने अपारेसन खालामनो थांबाय आरो गाबोन खालामगोन जाहैदों 9:30आवहाय ओमफ्राय दिनै थांनानै बाजेनाव दिनै थांना थाहैखासिगोन ओमफ्राय गाबोन खालामनानै समफोर मंगलबाराव खेव जानानै नोंगुमै लायसिगोन आरोना स' जोंहा दिनै न'आव रावबो गैयालाय आरो बिदिनो थांलाय बिमा फिसानो नोंगुमै माबाखौथ' बोरायखौथ' मोनखाया गारि बारा गैयाबाबो स्टेनाव थाहैबाय थायो आरोना हरनि 7टा नङाबा हाबा जा ओंखारलांथाय लाङो ओंखामबो जाफैया आरोना मा साइसनि मानसि होमबालाय नायलांबाय थादो आरो दैसा उन्दुदों आरो दैसाया माबायदि गेलेदों हारसिङै मैस्रोम दङ बाबा बिजों मैस्रोम ओरै नारलां ओरै दे नार बाबा दे नारदो गेलेनाया दैसाया हारसिङै थाबायहांबाय दैसाया एसे हारसिङै थाबायो आरोना एसे दे इहि नानिसो नुबायहाय दैसाखौ माथो बाबुखौनो औ बा मैस्रोम दङलै आबा नानिनिसो नुबाय बोलो दैसा बा बोलो दैसाया न'आव थायै बरिं जाबाय नालाय न' खाथियाव बेरायफैदों आरो माबायावहाय लांदां जायगायाव बेरायफैदों आरो जोङो हाय लाय बाबा दे हेलौ जुथा मुजा गानखबलायलायदों आरोना दैसाया हाय जे बाबा हाय आङो बेलासियाव जानो लुबैनानै मुरि रामफाम सुलबुल पियाज बिस्कुट मोननै होनानै बानायदों आरोना जानोसै सोर बिदि आं बायदि जासुलि जायो जानायखौ देखायबाय नालाय